हेलो गाइसमोन आंनि टट' फाग्ला इउटुब चेनेलाव आरो बरायहरनाय थाबावबाय आं खुसेंग्रा सायसिगोन नालाय दा खुसेंग्राजों मैथाजों जानो नागिरदों मैया लाइटआव मोनबोदों आं दा सायसिगोन सायसिगोन आङो नै दा नै जोंहा खुसेंग्रा मोनबावलायबाय लोगोफोर नायलां नै मैथाजों खुसेंग्राजों जानोसै आधा केजिसो जागोनदां सायखांबाय मैया लाइटजों फैनायमोन बे खुसेंग्राया नै दा मैथाजों जासिगोन नै जों आधा केजिसो जागोनदां दा सायखांबाय सिंस्रि सालायलायबाय नै दा सुसिगोन आखाइ सुनोसै आखाइ सुबाय मोखांबो सुनोसै एबार गोथाव गोथाव जाखानांगौलै मोननायावनो मोखां सुसिगोन आं दा एवबायबो दायो मैथा होसिगोन दायो साखि नायबावनोसै जोङो maksudnya Sana ăn có mất dây gì nữa mình đâu dẹp ra xe này láng lư phở